एमि अबाव दंमोन नों एमि आं मिथिखागौमोन नों जेबो जायाखै होननानै एमि माबाथ' मोनसे बुंना एमि नोंनि गारांखौ खोनासंनो मोनिया बेसेबांबा गोबाव जाबाय एमिया मा जादों मादै आरो एमिया बेवहाय माबोरै औ बाबु बियो जेबो गोसोआव गैला मा औ बाबु मादै नोंसोर माबोरै मोननाय एमिखौ नोंलाय सोर जाखो बाबु साननानै ला आं बिनि लोगोरि मादै आरो आं एमिखौ बिनि न'आव लांफिनगोन मा जाखो नों एमि बेसेबां गोबाव नोंखौ नागिरदोंमोन आंजों रायलायनो प्लिज बाबु ओंखाम एसे खुरबायमोन जाफैग्रोदो आं जाथ'ला मादै एसे जाफैदो बाबु जाथ'ला मादै एमि प्लिज आंजों रायलाय बेसेबांबा गोबाव जाबाय नोंनि राव खोनायो नोंनि बर'साया नोंनि खाथियावनो दं एमि आंजों रायलायना बयबो बुङोमोन नोंखौ बे बुहुमाव गैला होननानै नाथाय आं माब्लाबाबो गनायखायामोन मा आंनि आइ आफा नों मिथिगौना आंनि आइ आफाखौ अबाव दं बिसोरो ओमफ्राय रानि माथो सानमारखो नोंलाय मादै आं बेखौनो सानबाबो सानख'नो हायासै रानि नों जोंनाव फैनाय बाबुखौ सिनायमारा नामा ओंहो मादै आं सिनाया आरो आंथ' आंनिनो सिनायथिखौ बावबाय आं मा खालामनाया मोजां जागोन जेबो बुजिनानैनो मोनासै आं मादै रानि बियो नोंनि गोसोसो नों मा खालामो जों जेब्लायबो नोंजोंनो दङ जागोन मादै आंनि जोनोमगिरि आइ आफामोनखौ खेबसेबाबो नायगोन आं मादै नै बोराय खोनासंलाय आं जेखौ सानदों नोंबो बेखौनो सानदों नामा औ बुरि साननायाथ' आंबो बेखौनो सानदों दिनैसो गोजोननाय मोनबाय आं रानिनि आंगोफोरखौ मिथिनानै बिदिबा आब'आ मा थांसिगोन नामा आंखौ नागारनानै आब'आ थांसिगोन आं माबोरै थागोन दे आब' आगै मा जाखो मानो हारसिं थाबाय थादों नों आरे आगै मानो गाबखो नों आब' नों आंखौ नागारनानै थांसिगोन ना आगै सोर बुंदों आगै आं नोंखौ नागारनानै थांगोन आइयाबो बुंदों आरो जोंनाव फैनाय आदायाबो बुंदों आगै आं नोंखौ नागारनानै थांनो नामा आं फैफिनगोनथ' बर'सा
बेबिनोनो फन खालामनि आं र' आयौ आंनि फनखौसो दानबावदों हा हमबावा इमिखौनो गोसोखांनानै अबेबा दुखु जागासिनो दंलाय बे जेबो नङा जेसेबां गोसोखांनो गोसोखांबाय था नोंनि इमिया गोसोखांबाबो फैखाला गोसोखांनायाथ' गोसोखांखागोनानो obviously थुरु लाबजोमोन जेसेबां इगनर खालामनो खालाम बेबि सानबेसे इगनर खालामगोन आंखौलाय इमि जानांगौ नों आंखौ दिनै बावबाय नाथाय आं नोंजों बेबायदिनो नोंनि लोगोरि जानानै थाबाय थागोन जेब्लायबो आंखौ सानसेबाबो गोसोखांफिनगोन नों इमि रथ' थांनायनि सिगां आं मोनसे खोथाखौ मिथिग्रोनो लुगैदों मा खोथा इमि जाय आंनि सोमोन्दै एसेबां मानि मिथियो आं बेनि सोमोन्दै मिथिनो लुगैदों सोर नों आरो नों आंनि सोमोन्दै एसेबां माबोरै मिथियो मा जायो नों आंनि लोगोरि साननानै ला नोंनि लोगोरि आरोना आं गासैखौबो बावलांजोबबाबो नोंखौ माब्लाबाबो बावनो हानाय नङा नोंनि आइ आफा आरो नोंसिनि आब'आ नोंखौ नेनानै दं इमि हा बर'सा नों बेयाव what a surprise औ दिनै नों जोंनाव माबोरै आरो मोनसे सारप्राइज दंबावो आंनाव औ नंगौ नामा बोरो मा सारप्राइज बेयो आगैनि आब'जुरि बे माबोरै जानो हानांगौ